फोरबुआ गोसोआव दिखार गोनांफोरनि साखाथियाव थायो। गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबु जिसु ख्रिस्ट'नि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै लायो। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय फोरबुआ नोंनि खाथियाव दङ। जोङो गोबां समाव जोंनि दुखु दाहाखौ लानानै जोङो निरासा जायो, जोङो लोरबां मोनो। नाथाय आंनि अनजाग्राफोर, इसोरनि गोथां रावा बुंदोङो, जेसेबांखि नोङो गिलिर बिबान बाननानै नोङो मेङा मानो, फोरबुआ नोंनि खाथियाव दङ आरो बियो नोंनि खाथियाव थायो। बेनिखायनो जेब्ला जोङो गितफोरनि बिलाइ 34 नम्बर 18 सारियाव बेबादि लिरनाय दङ, फोरबुआ गोसोआव दिखार गोनांफोरनि साखाथियाव दङ। इसोरनि गोथां रावा बुंदों, फोरबुआ गोसोआव दिखार गोनां मानसिफोरनि साखाथियाव थायो आरो बि बिखौ जोथोन लायो। दिनै नोंहा गोबां रोखोमनि दुखु दाहा थानो हागौ। दिनै नोंनि जिबनाव गोबां रोखोमनि सैनांनाय थानो हागौ। आंनि अनजाग्राफोर, नोङो साननो हागौ, बे बुहुमाव आंहा रावबो गैया, आंखौ बासायग्रा, आंनो अन्नाय होग्रा, गोजोननाय होग्रा बे बुहुमाव रावबोआनो गैया होननानै नोङो साननो हागौ। नाथाय आंनि अनजाग्राफोर, फोरबुआ नोंनि साखाथियाव दङ आरो बियो नोंखौ अनसायो। बेनिखायनो जों इसोरनि गोथां रावनिफ्राय खोनादोङो, गितफोरनि 34 नम्बरनि 18 सारियाव बेखौनो बुंदों, फोरबुआ गोसोआव दिखार गोनांफोरनि साखाथियाव दङ। बेजों लोगोसे जेब्ला जों गाहाय सारियाव नायगोन, बेयाव बेबादि लिरबावदोङो, बियो गेब्लेनाय जिउ गोनांखौ बासायो। नोङो गोबां रोखोमनि समस्याफोरखौ लानानै नोङो हाया हाया मोनदोंब्ला, नोंनि जिबनाव गिलिर मोनसे बिबानजों मेंनाय मोनदोंब्ला, गोबां रोखोमनि समस्याफोरजों आनजादजों नोङो मोगा मोगि जानो नांदोंब्ला आरो नोंनि जिबना गेब्लेनाय मोनदोंब्ला, मेंग्लिनाय मोनदोंब्ला, फोरबुआ नोंनि खाथियाव दङ। इसोरनि गोथां रावा बेखौनो बुंदों, आंनि अनजाग्राफोर, बियो गेब्लेनाय जिउ गोनांखौ बासायो। जेरै इसोरनि गोथां रावा बुंदों, फोरबुआ गेब्लेनाय जिउ गोनांफोरखौ बासायो। दिनै नोङो नोंनि गिलिर बिबानखौ फोरबुनि खाथियाव लाबोयोब्ला आरो गोसो मोदोम जिउ होनानै नोङो जिसु ख्रिस्ट'खौ लिङोब्ला, बियो नोंनि गेब्लेनाय जिउखौ बासायगोन आरो नोंखौ बियो दिखांगोन। आंनि अनजाग्राफोर, दिनै नोंनि गेब्लेनाय जिउखौ बासायनो रावबो गैयाब्लाबो, दिनै नोंनि जिबनखौ दिखांफिननो थाखाय, लुखांफिननो थाखाय, नोंनि बेक्तिगत जिबन न'खरखौ लुखांफिननो थाखाय रावबो गैयाब्लाबो, फोरबुआ नोंनि खाथियाव दङ आरो बियो नोंनि जिबनखौ लुखांफिननो बियो लुबैयो आरो हास्थायो, आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो जेब्ला जोङो गितफोरनि बिलाइ 33 नम्बरनि 18 सारिखौ फरायगोन, गितफोर 33 नम्बरनि 18 पदनाव बेबादि लिरनाय दङ, नायदो, बिखौ गिग्रा आरो बिनि मायायाव आसा खालामग्राफोरखौ फोरबुआ दिथा होयो। बेनिखायसो इसोरनि गोथां रावा बुंबाय, नायदो, बिखौ गिग्रा आरो बिनि मायायाव आसा खालामग्राफोरखौ फोरबुआ दिथा होयो। नोङो दुखु दाहायाव सैनांनायाव थानायावबो नोङो फोरबुनियाव फोथायनायखौ दोनोब्ला आरो गावनि गासै गिलिर बिबानखौ फोरबुनो गथायोब्ला, औ, बियो नोंनि गिलिर बिबानखौ बोस्रांनानै बोखारनानै नोंनि जिबनखौ बियो बासायगोन, नोंनि जिबनाव बियो गोजोननाय होगोन। मानोना इसोरनि गोथां रावा बुंदों, नायदो, बिखौ गिग्रा आरो बिनि मायायाव। आसा खालामग्राफोरखौ फोरबुआ दिथा होयो। नोङो गोगोम फोथायनायखौ फोरबुनियाव दोनोब्ला, फोरबु जिसुखौ नोङो नाजावोब्ला आरो नोंनि बेक्तिगत जिबनाव फोरबु जिसु ख्रिस्टनो जायगाखौ होयोब्ला, औ, बियो नोंनि जिबनखौ बासायगोन आरो बियो नोंखौ दिथा होगोन। दिनै नोङो बुहुमनि जेसेबांखि खनायाव नोङो थाया मानो, थाङा मानो, थेवबो फोरबुनि गोथों नोजोरा नोंनि सायाव, नोंनि न'खराव बियो थाफ्लायगोन। बेखौनो इसोरनि गोथां रावा बुंदोङो। आंनि अनजाग्राफोर, बुंबावदोङो, दिनै नोंखौ रावबो मिथियाब्लाबो, रावबो सिनायाब्लाबो आरो नोंनि गिलिर बिबानखौ रावबो मिथियाब्लाबो, फोरबुआ नोंखौ दिथा होनो नोंखौ लिंदों। आंनि अनजाग्राफोर, जेब्ला नों फोरबुनि सेराव फोथायजानाय हिसाबै जिउ खुंगोन, नोङो फोरबुनि लुबैनाय हास्थायनाय बादि नोङो जिउ खुंगोन, औ, बुहुमनि बबेबा खनायाव थाहैब्लाबो फोरबुनि नोजोरा नोंनि सायाव लागारबो आरो अरायबो थाफ्लायगोन। बेखौनो गितफोरनि बिलाइ 33 नम्बरनि 18 पदनाव लिरदोङो। आरोबाव जेब्ला जोङो गितफोरनि 40 नम्बरनि 17 पदखौ फरायगोन, बेयाव बेबादि लिरदों, "आरो आं दुखुथिया आरो हावरियानि लागै फोरबुआनो सिन्था खालामग्रा।" खोनासं आंनि अनजाग्राफोर, नोंनि दुखुआ जेसेबांखि गोबां जाया मानो, जेसेबांखि गिदिर नोंहा समस्या दुखु दाहा थाया मानो, थेवबो इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोदों, "आरो आं दुखुथिया आरो हावरियानि लागै फोरबुआनो सिन्था खालामग्रा" होननानै बुंदों। बियो नोंनि लागै सिन्था खालामो, बियो नोंनि लागै सानो। नोंनि जिबन, नोंनि न'खरखौ बियो बोर होनो थाखाय जेब्लायबो नेबाय थायो। नोंनि बेक्तिगत जिबनखौ लुखांनो, नोंनि जिबनाव गोजोननाय शान्तिखौ होनो बियो जेब्लायबो लिंबाय थायो आरो।